आं गिबियावनो नोंथांमोननो बयनोबो आंनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम अनसायनाय बावहरग्रोबाय। बयबो मोजाङै दं दा? সকলে ভালে আছে? করোনা হওয়া নাই? করোনা जायाखै ना? जायाखै बादिनो नुखादों। जेखि जाया दिनैनि बे जथुम्मायाव आं फैजेननायनिफ्राय जा नुखाबाय जोंनि मानगोनां बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनाय समाव आरो एसे आगोलाव जायफ्रा बेवहाय जइन जाबाय बिपिएफआव आरो नोंथांमोननि साफ्रोमनिबो मोखां महर मेगन नोंथांमोननि रंजानाय खुसि गासैखौबो नुनानै मिन्थिखाबाय जे नोंथांमोना बेवहाय बिपिएफनो भट होनो थाखायसो हेफाजाब होनो थाखायसो फैदों, नंगौना नङा? साबायखर। जोंहा आरो गोदानै बुंनांगौ गैलिया मदद होनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय, मानोना नोंथांमोना थांखि लाखाबाय जि थांखिनिफ्राय नोंथांमोना गोदोरनाय नङा। दिनै सुबुंखान्थिनि नेम बादियै बिसायख'थिनि सिगां सिगां गोबां हान्जा फैनो हागौ। अफकर्स नोंथांमोननि बेवहाय सानैल' केन्डिडेट। दिनै अपोजिशन हान्जानिया फैगोन, गामि गामि गिदिंगोन, बेबादि गिदिर गिदिर गौथुमफोर खुंगोन, बायदिसिना खोथा बुंगोन। दा बेफोर समफ्राव सोरबाया एसे गोनो गोथो जागोन नामा? बेफोर बाथ्राखौसो साननानै जानाय नङा। थेंक इउ। जानोनो नांखाया, खारन जों जेखौ सायख'नानै जों जायनि थाखाय थांखि लादों मिन्थिनानैसो लादों, नुनानैसो लादों, नङा होमबा? सोरबा थोननायनि बुंनायनि नङा। बेवहाय थेवब्लाबो आं मोननैसो खोथा बुंगोन जायखौ माब्लाबा जोङो खोनानानै गोनो गोथो जानो हागौ। जों मिन्थिखाबाय, थांखि लाखाबाय, नाथाय आंनि न'सुंनि खाथिनि सोरबा गोजाननि गामिनि आंनि लोगो सोरबाखौ जाहाथे सोरबाया बोबथिंनो नागिरोब्ला माखासे खोथाखौ बुंनानै जों रोखा खालामनो हायो, बेनि थाखायसो आं फंनैसो खोथा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। दिनै बिसायख'थि होनोब्ला जों बेखौ बयबो मिन्थिगौ जे मा खालामो, बायदिसिना खोथा बुंनानै रायनानै सोंखारिनानैहाय बा आरो गुबुन रोखोमै जे गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बायदिसिना सिमां नुहोनानैहाय जायफ्रा भट होगोन रायजो राजाखौ मा खालामो, गोनो गोथो खालामो आरो गावनिथिंजाय लांनो नाजायो। बेवहाय माखासे खोथाखौ मालाबा जोंबो खोनानानै एसे गोनो गोथो जानो हागौ। बेवहाय आं बेखौ बुंनो नागिरदों, गिबि देग्लायनि बे बिसायख'थियाव गुबैयै बिसायख'थि इसु हिसाबै अपोजिशन हान्जाया, आं बेवहाय बिजेपिनि बाथ्रा बुंला, जिएसपिनि बारा बाथ्रा बुंला, खारन बेवहाय अपोजिशना इउपिपिएल। दिनै इउपिपिएलआ जिखिनि बाथ्रा बुंदों, जि इस्यु लानानै दिनै बे बिसायख'थियाव गसंदों, बेनो जाबाय मा, जे बिपिएफआ लायनो थांनाय 15 बा 17 बोसोराव थोबसेबो खामानि मावाखै। जोंखि बुंगोन नामा बेखौ रायजो राजाफोर? बुङा। जोंहाबो मेगन दङ, जोंबो नुदों, जोंहा आथिं दङ, जों थाबायनानै मिन्थिदों बहा मा जादों जायाखै। बेवहाय दिनै बिसायख'थिनि नामाव भट मोननो थाखाय, गादियाव जिरायनो थाखाय, गोहो मोननो थाखाय नंगौखौबो नंथारा होननानै बुङोब्ला जों बोरै फोथायनो? आरो बेखौ फोथायोब्ला जों गावनि इयुनखौनो आन्दायहोनानै लानाय जागोन आइफोर आफाफोर। दिनै जायफ्रा बुंदों जे जेबो मावाखै बिपिएफआ थांनाय 15 बोसोराव, बिथांमोनाबो दिनै गावनि बिखायाव आखाइ होनानै बुंनो हाया जे थारैनो मोनसेबो जायाखै होननानै, नाथाय भट मोननो थाखाय बुंनांगौखाय बुंदों। बेनिखाय जोंहा गिनांगौ गैया। सोरबाया बुङोब्ला जों बेखौ बुंफिननो हानांगोन। दिनै लामा सामा दिनैनिफ्राय
जिस्नि बोसोरनि आगोलाव मा अबस्थामोन जों बयबो मिन्थियो बेखौलाय आरो गोदानै मा फोलानांगौ दङ सोरबा जुदि 18 बोसोरिया 20 बोसोरिया गथ'खौ फोलानोबा जों हागोन जायफ्रा जोनोमनि उनावनो लामायावहाय लामा नांलायाव फाखानि न' एबा लामा नुदों बिसोरखौ जों बुंनो हागोन जायफ्रा जोनोम जानानै देरनानैनो न' मोखाङाव टेम्पो गाखोनो मोन्दों इ रिक्सा गाखोनो मोन्दों माबा लायनो गारि गाखोनो मोन्दों बड'लेण्ड बास गाखोनो मोन्दों बिसोरखौ सोरबाया फोलानो हागौ नाथाय जायफ्रा आइफोर बिमाफोर जायफ्रा साननो हानाय मिन्थि हानाय गोदोनि खोथाफोरखौ सिन्था खालामनानै साननो हानाय बिसोरखौ रावबो फोलानो हाया आं फोथायो बेयाव थानाय सासेखौबो फोलानो हानाय नङा दिनै जों मिन्थिगौ 15 बोसोरखौ जुदि जों सानो बे 15 बोसोरा बोरै थांखो बिएलटिनि दावहारुफ्रा जेब्ला बिटिसि सुक्ति खालामदोंमोन बे दिनैनिफ्राय 17 बोसोरनि आगोलनि बाथ्रा 17 बोसोरनि आगोलाव जोंहा माबा बिथा दंमोन नामा जोंनि थाखाय बिथा दंमोन जोंहा गैयामोन बिटिसि जाखांनायनि उनाव बे एकर्डनि उनाव जोंहा मोनसे बिथा मोनबाय जाय बिथा मोनसे मा मोनखो बाउन्डारि मोनबाय आरो बे बिथानि सिङाव जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबाय बे बिथानि सिङाव जोङो गावखौ खुंनो हानाय मोनथाय एबा सेल्फ गभर्नेन्स गावखौ खुंनो हानाय मोनथाय मोनबाय जायनि थाखाय मोनब्रैजि बिफानखौ लानानै दिनै बिपिएफआ मा खालामखो सासन खालामबोबाय सालायबोबाय दैदेनबोबाय गैयिखौ फसंनो नाजाबाय आरो बेबादिनो दिनै नैबेनि थाथायखौ जोङो मोनफैदों जों जुदि 15 बोसोरखौ एसे नायोब्ला जों नुगोन जे बे 15 बोसोराव आसलते बिपिएफआ बेसेबां मावनो हामारखो ना हामारथाराखै जों बेखौ सैथोजों थांनानै नायनि खारन जों सैथोखौ नागारनानै जेबो खालामनो हाया जों दिनै थगायगोन मानसिखौ गाबोनथ' जों बेयावनो थाफिननांगोन ना थगायनानै जों बहा थांनो बेवहाय जों बे बाथ्राफोरखौ मिथिनानै लानांगोन 15 बोसोर सुक्ति खालामनायनि उनावहाय 17 years 17 बोसोर होननानै बुङो खिन्थु गिबिनि बे 2 बोसोरखौ जोङो सानथावा खारन बे 2 बोसोरा इन्टारिमसोमोन बेवहाय माबा अफिस लुनानै माबा स्किम बानायनायनि सालायनायनि बाथ्रा फैया बिनि उनाव थाबाय 15 बोसोर बे 15 बोसोरनिनो गिबि बोसोरबाखौ आं बा जों गासैबो नायोब्ला नुगोन जे बे गिबि 5 बोसोराव मा मावनायनि बाथ्रा फैनो खारन जोंहा कुनु इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन अफिस गैयामोन जेबो गैयामोन जों सुक्तियावहाय मोनब्रैजि बिफान मोननानै फैबाय बे मोनब्रैजि बिफानखौ बहा जिरायनानै सालायनो सोर अफिसारा जिरायगोन मावगोन सोर खेरानिया खामानि मावगोन ओजों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार साब डिभिजनेल सेन्टारफोर बेफोरखौ माबायदि मावगोन थ' बेखिनिखौ गासै अफिस लुनाय आरो बेनि सायाव बे समाव बिएलटिनिफ्राय जायफ्रा बिपिएफ दानानै सासननि बिबान लादोंमोन बिथांमोना बैसो जानाय बा बेबायदि राजा लामायाव रेल लाइनाव जनानै बेबायदिहाय जौसाङाव जिरायनानै माइक्र'फनाव बाथ्रा बुंनानै आन्दोलन खालामनाय सेंग्राफोर मानसिफोर नङामोन जायनि थाखाय बिथांमोनहा रोंगौथिबो गैयामोन सासननि बागै मिन्थिनो सिस्टेमनि बागै मिन्थिनोबो आरो गासै इनफ्रास्ट्राक्चारखौ आरो बे गासै बिफानफोराव मानसि थिसननाय मानाय सिस्टेमखौ जागायजेननोनो बोसोरबाया थांबाय बोसोरबाया खमसो थेवब्लाबो जों बे बोसोरबाखौ दानबाय अब्ला थाहैगौ बेसेबां 10 बोसोर बे 10 बोसोराव जों बेसेबां लुबैयो नंगौ आंबो बुंनो हागौ आंबो बुंगोन जे जेसेबां जानांगौमोन जायाखै जों बेखौ बुंनो हायो खिन्थु मोनसेबो जायाखै होनोब्ला बेखौ रावबो खाना बेंगायाबो बेखौ फोथायनाय नङा आरो बेनिखायनो दिनै नंखाय बाथ्रा बुंनायखाय मानसिफ्रा फैयै बिपिएफआव लोब हाबफैगासिनो दङ दिनै बे 10 बोसोरखौ लानानै जों हज्रिखावगासिनो जों बिटिसिआव बिराद हज्रिखावदों बैथिं रायदों बैथिं बुंदों जेबो मावाखै खिन्थु जों बिटिसिनिफ्राय एसे बाहेरायाव थांनानै जों नायनांगोन बाथ्राफोरखौ जों कम्पेयार खालामनांगोन जों गावनो फोथायनो हानांगोन मा जामारदों अब्लासो जोङो आंनि न'नि खाथिनिखौ सोरबाया उल्थायना थानायखौ जोङो बुंनो हागोन दिनै जों जुदि बिटिसिनिफ्राय बाहेरायाव ओंखारनानै नायो जोङो भारत हादरखौ नायोब्ला नुगोन भारत हादरा दिनै उदांस्रि मोननाया खै बोसोर जाखो आइफोर आफाफोर 74 बोसोर जाबाय दिनै 74 बोसोर जासेयावबो भारत सोरखारा गासैखौबो होनो हादोंना हायाखै दिनैबो एबा सानफ्रोमबो भारत हादराव ओंखाम मोनजायै मानसि थैयो
दिनैबो भारत हादराव न' गैयै बिफां सिङाव उन्दुग्रा रोजा रोजा न'खर एबा फोलेर दङ। जों गुबुन रायजोआव थांलायनाङा, दिल्लीयाव थाङोब्ला मोनाबिलियाव ओंखार, न' गैयै बिफां सिङाव ओरैनो फिसा फिसौ लाना उन्दुनायानो, बिसोरहा न' गैया। होनो हायाखै भारत सरकारा उदांस्रि मोननायनि 74 उनावबो। दिनैबो भारत हादराव उदांस्रि मोननायनि 74 बोसोरनि उनावबो हाजार हाजार गामि दङ जेरावहाय लामा गैया, जेरावहाय फरायसालि गैया, जेरावहाय मोब्लिब गोहो गैया। जों भारत हादरखौ, भारत सरकारखौ दोननानै जों आसाम सरकारखौ नायोब्ला नुगोन आसामा दिनै फुल फ्लेजेड स्टेट एबा आलादा रायजो मोननाया खै बोसोर जाखो जों बावनो हागौ। 70 बोसोर जाबाय, 70 बोसोर। नाथाय दिनै आलादा रायजो मोनलायलायनायनि उनावबो आसाम सरकारा बे 70 बोसोरनि गेजेराव गासैखौबो मावफुंनो हादोंना? दिनैबो आसामाव लामा गैयै गामि दङ। जों टिभियाव बयबो नुयो, प्रतिबाद खालामो माइ गायलायलायनानै लामा गैयैखाय। दिनैबो फरायसालि गैयै, मोब्लिब गोहो गैयै गामि दङ आसामाव। दिनैबो ओरैबायदि निखावरि, ओरैबायदि न'खर दङ जायनि फिसाया एडमिसन होनो हायै सुइसाइड एबा आत्महत्या खालामो दिनैबो। अब्ला आसामा जुदि आलादा रायजो मोननाया 70 बोसोर जानायावबो हाजोबाखैब्ला, दिनै भारत सरकाराबो जुदि 74 बोसोर उदांस्रि मोननायनि उनावबो हाजोबाखैब्ला, बिटिसिआ 10-15 बोसोराव माबादि गासैबो लुबैनायखौ बोरै सुफुंनो हानो? नंगौना नङा रायजोफोर? जों दिनै न' सोरबा न' मोनदों, सोरबा खुन्दुं मोनदों, सोरबा साथा मोनदों, बेफोरखौ जोङो सानालासिनो जों अभारअल जोंनि बे बिटिसि एरियानि जोंनि दिनैनि जिउ खांनाया मा थाथायाव फैखो? 17 बोसोर आगोलाव जोंनि मोखांफ्रा, बर'फोरनि मोखांफ्रानो आलादामोन, गुबुंलेमोन। खिन्थु दिनै जोंनि लाइफ स्टान्डार्डआ टटेलि चेन्ज जाबाय, सोलायनाय फैदों। आरो मा गोदान सोलायनायनि बाथ्रा बुंदों? जों जर जबस्ति सोलायनाय लाबोनो हाया। जों जर जलम सिगि सग' जोङो चेन्ज, परिबर्तन जों लाबोनो हाया। जोंनि परिबर्तना दिदोमथि मोनसे लामाजों आवगायनो नांगोन। आरो बे दिदोमथिखौ जोङो थांनाय 15 बोसोराव बिपिएफनियाव नुखाबाय। दिनै गोबाङा बुङो, जोङो इपिपिएलनि प्रेसिडेन्टआ बुंदों जे बे माबाया इलेक्सन आरो बिटिसि प्रशासनखौ लायनो मा होनदों, लेबरेटरि आरो मोनसे प्रजेक्ट बादि लागोन आं होननानै। जोंहा दा आरो एक्सपेरिमेन्ट खालामनायनि सम गैलिया। माखासे खामानि जाबाय आरो माखासेखौ मावलांनो थाखाय जोंहा मा नांगौ? मोजां आबहावा नांगौ, खौसेथि नांगौ। जों बेखौसो मावलांनांगोन। दिनै जि समावहाय बिपिएफआ बिबान लाजेनदोंमोन, जों थाब बावो माखासे बाथ्राखौ आं एसे गोसोखांहोनो नागिरदों। दिनैनिफ्राय 17 बोसोर आगोलाव मा अबस्थामोन बर'हा? बे ओनसोला, बर' होननानैल' नङा, बे ओनसोला, बिटिसि ओनसोला बिपिएफआ लाथिख'निफ्राय जागायनो बाध्य जादों। मानि थाखाय? जों बावब्ला जानाय नङा। दिनैनिफ्राय 17-20 बोसोर आगोलावहाय जोंहा आन्दलन जादोंमोन। भलन्टियार फोर्स आरो एबसुनि आलादा रायजो बिनानै ओरैबायदि भिगरास मुभमेन्ट जादोंमोन, आन्दलन जादोंमोन। बे आन्दलननि थाखाय मा खालामोमोन? आसाम पुलिस सिआरपिएफफ्रा गामि हाबनानैहाय हौवा मानसिफोरखौ गावथारो, नङाब्ला दाय गैयैखौ हमनानै लाङो, जोंनि आइजो बिमा बिनानाव बिहामजोफोरखौ जिनाहारि खालामनानै गालाङो। थ' बे समावहाय जोंनि हौवा मानसिफ्रा न'आवनो थानो हायामोन, बारिफोरावहाय थानो गोनां जायोमोन। बेनिखायनो मा खालामोमोन जे जोंनि बे आन्दलन खालामनाय समाव मोनसे बाथ्रा बुंनाय जादोंमोन जे जायहा गामि खर'आव, गामियाव हाबनाय लामायाव दंफांनि दालां दङ, दंफांनि फारसेमोन दालाङा गोदो गासिबो, बे दालांखौ सावनानै लाजोब होननानै बुङोमोन। सावना लायोना लायामोन? रायजो राजाफोर लायोमोन। मानो सावोमोन? जाहाथे पुलिस गारि, सिआरपिएफ गारिया हाबनो हाया आरो जोंनि हौवा मानसिखौ गावथारफैनो हाया, हमना लांनो हाया आरो जोंनि आइजोफोरखौ जिनाहारि खालामनो हाया। बेल' नङा, गामियाव फरायसालि थानायखौबो सावजोबनानै लाना होदोंमोन। मानो? खारन फरायसालि थायोब्ला बेवहाय सिआरपिएफ दर्जन लाबनानै सोना दोनफैयो आरो बे सिआरपिएफफ्रा जोंनि हौवा मानसिखौ गावथारो, न'आव थानो होआ आरो आइजोफोरखौहाय जिनाहारि खालामो। थ' बेबायदियाव जेबोआनो गैयामोन। आंखि गोबां जायगा दंमोन। आं 28 बोसोर समनिफ्रायनो आं बर' वुमेन जास्टिस फरमनि खामानि मावनानै आं दाब बर' गामियाव आं थाबायदों। जों साइकेलबो सालायबावनो हायामोन। साइकेल रोङो, थेवब्लाबो गामिनि लामाया ओरैबायदि गाज्रि, जों सालायनो हायामोन। सप्तासेयाव सानबाखौनो गिदिङोमोन जोङो। खिन्थु दिनै
मा जों दिनैनि सेहेराखौ नायोब्ला दिनैनि महरखौ नायोब्ला जोङो टटलि सोलायनाय नुयो जों बेफोरखौ जों बावनो हाया माबायदि बिपिएफआ मा समाव बिबान लानो गोनां जानाय टटलि जिर'निफ्राय लाथिख'निफ्राय बिबान लानो गोनां जानाय दिनैथ' बिथा दंखायो बिथांमोना बिथाखौ होबाय बिथांमोना दिनै बिथाखौ बानायबाय पाखानि न' लुनो हायाबो जानो हागौ गिबियाव जेब्ला जोंहा आइ आफाया थुरिनि न' लुना होयो फिसालानि दिनाव थिंनि न' जायो फिसौलानि दिनाव पाखानि न' जायो किन्तु बिथाया थाबासो बेफोर जालांगोन दा किन्तु बिथाखौ दिनै जोंनो सोर होदों दिनै जायफ्रा सासन सालायबाय थादों बिथांमोनानो होदों बेवहाय जों बेखौ टटेलि जों नाकस खालामनो हाया